गिबियावनो खुलुमबाय तो बे जे बिटिआर सुक्ति जे जानानै थांबाय बे बोसोरनि 27 तारिख जानुवारियाव बे खूब मोनसे हिस्टोरिक मोनसे एकर्ड जोंनि बर'फोरनि थाखाय बेखौ जोङो थामथि एकर्ड होननानै जोङो साननानै लानाय जादों आरो बे एकर्डआ जादोंमोन जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो जोंनि आबसुनिफ्राय लानानै जोंनि एनडिएफबि मोनब्रै फेक्शन गासिबो ज' जानानै बे एग्रीमेन्टखौ खालामनाय जादों ओमफ्राय बे एग्रीमेन्टजों जों बेखौनो जोङो बाख्नायनो गोनां रंजाथाव बाथ्रा बेनो जाहैबाय जे जोंनि गेजेराव थानाय जे गासैबो जेसेबां अर्गानाइजेशन एथ' गोबाव बोसोर आलादा हादोरनि थाखाय नांबोबाय थानाय बे गासैबो अर्गानाइजेशनफ्रा ज' जानानै खौसेयै बे एग्रीमेन्टखौ बानायनाय जादों दा जोंनि गेजेराव दा बेबादि मोनसे गुबुन बेबादि हान्जाफोरा गैलिया जि हान्जाफ्रा माने हान्जाफोरखौ लानानै जों सरकारा अजद होबाय थादोंमोन स' दा बेनिखायनो दा जोङो बे जे एग्रीमेन्ट बे 27 जानुवारिनि बे एग्रीमेन्ट जे थार्ड जे एकर्ड बड' एकर्ड बेखौ जोङो जारिमिनारि मोनसे एकर्ड होननानै जोङो बुंदों आरो बियो जोंनि थाखाय खूब गोजोनथाव मोनसे पिस एकर्ड आरो बेखौ जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि गासैबो मिनिस्टार गासैबो अफिसार आरो गासैबो इन्टेलेक्सुवेलफ्रा माने बेखौ माने मोनसे मोजां एकर्ड होननानै बेखौ बाख्नायदों स' बेनिखायनो आंबो बेखौ वेलकाम खालायो खारन बे जोंनि थाखाय माने मोनसे मोजां एकर्ड बियो जादों फिउचार प्रस्पेक्टआ तो जोङो जुदि मोजाङै जुदि गोथौयै जुदि साननानै नायोब्ला बे गोबां माने जोंनि बर' हारि आरो लोगोसे बेवहाय बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो गुबुन गुबुन माहारिफोरनि फोरनि थाखाय मोनसे ब्राइट फिउचार दङ मोनसे मोजां भबिष्यत दङ बेवहाय बेनो जादों जाहैबाय जे जोंहा गिबिसिनथारावनो जे बे बिटिआर रावहाय माने लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनेन्सियेल पावार स' बे मोनसे बिराद इम्पर्टेन्ट माने गोनां मोनसे बे मा होनो मोनसे पावार सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों होदों जि माने माखासे पावारफ्रा जोंनि थांनाय बिटिसि एकर्डआव गैयामोन जेरै लेजिस्लेटिभ पावारखौ मर पावार होनाय जादों जेराव आयेनफोर बानायनानै बेखौ एक्जिक्युट खालामनो हानाय माखासे पावारखौ होनायखौ जों नुनो मोनदों आरो बिसेसकै जोङो बयनिख्रुइबो रंजाथाव बाथ्रा जाहैबाय जे फाइनेन्सियेल पावार जि फाइनेन्सियेल पावारनि थाखाय गोबाव बोसोर आरोबाव बे बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावबो हास्थायबाय थादोंमोन मोननो थाखाय बे जिनिसखौ बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों मोननो हादों ओमफ्राय बेनि गेजेरजोंनो जों जोंनि जे इयुननि जे बे बिटिआर सुक्तिनि जे गोजोन इयुन गोजोनखौहाय जोङो मोजां जागोन होननानै जों नुहुरनो हायो बेयावथ' आं फरायनानै नुदों जे माखासे एनेक्सफोरावहायथ' दङ बे एग्रिमेन्टनि जे बेवहाय आं मोनसे क्लजखौ आरोबाव मोजां मोनदों जे बिटिसि एरियानि थाखाय मोनसे स्पेसियल इन्डास्ट्रियेल पलिसि लानाय जागोन होननानै ओमफ्राय बेजों लोगोसेनो अलरेडि माने बेवहाय मेनसन खालामनाय दङ रामफल बिल आरो जोंनि बाक्सायाव कक्लाबारि बेवहाय जे इन्डास्ट्रियेल इस्टेट खालामगोन होननानै दा जोङो बे रोखा जे जोंहाथ' जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गुबुन हारिनि गेजेरावबो जोंनि गोबां गोरों गथ'फोर ओंखारबोबाय थादों बोसोरे ओंखारबोबाय थायो आरो बांबाय थायो जेरावहाय दासिमहालागै बेबायदि मोजां एमप्लयमेन्ट जेनेरेसन दासिमबो जों आसामाव थानानैब्लाबो जों मोननो हायाखै दा जोङो सरकारि साख्रि मोननाया गासिबो लेखा गोरोंफ्रासो सरकारि साख्रि मोनजोबगोन बे नङा दा बेनिखायनो बांसिन जोङो सेल्फ एमप्लयमेन्ट जानो हानाय बेखौसो बे नोजोरजोंसो जों नायनांगोन आरो बेखौ जुदि जों नायहरोबा जे जोंनि जे इन्डास्ट्रियेल जे पलिसि बे बिटिआरनि गेजेरजों जों मोननो हादों बे जथेस्थ' जोंनि थाखाय गोजोनथाव आरो बेवहाय गोबां जोंनि लेखा गोरों आरो लेखा रोङै माखासे स्किल मानसिफ्रा माने बेवहाय एमप्लयमेन्ट मोननो हागोन आरो बेनि गेजेरजों जों एमप्लयमेन्ट जेनेरेसन जों खालामनो हागोन आरो जोंनि बे ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि गासैबो लेखा गोरों इयुथफोरखौ जोङो गावबा गाव आथिङाव गसंनो हानायनि जि बेबस्था बेखौ जों खालामनो हागोन होननानै जों बेखौ नुहुरो बेथ'
बहुत माने जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा खारन ओरैबायदि इनस्टिट्यूशनफोर इउनिभार्सिटी गंब्रैसो दङ आरो गोबां टेक्निकल एजुकेशन मेडिकल एजुकेशन बेवहाय दङ जि माखासे इनस्टिट्यूशनफ्रा जोंनि आसामावनो दाबो गैया तो बेबादि मोनसे इनस्टिट्यूशनफोरखौ बे बिटिआर एकर्डनि दारै जोङो मोननो हादों दिनै बेनिख्रुइ देरसिन आरो रंजाथाव जेबो बाथ्रा गैया आरो जिखौ जोंनि गथ'फ्रा बे बिटिआर ओनसोलाव जेसेबां लेखा गोरों गथ'फोर ओंखारगोन जे माखासे थांखि लानानै फरायनाय डक्टर इन्जिनियार बा गुबुन मेनेजमेन्ट माने बिषयाव फरायनो थाखाय थांखि लानाय गथ'फ्रा बेवहायनो जोंनि बिटिआर ओनसोलावनो थानानै फरायनायनि खाबुखौ मोनगोन आरो जथेस्थ' माने जोङो जेराव गोबां लाख लाख थाखा गारनानै जि कर्सफोरखौ फरायनो नांगौमोन हयथ' बे एफाग्राब थाखा खरसा खालायाबालायनो जों खम एसेल' थाखाफोरजों खरसा खालायनानै जों बेबायदि डिग्रिफोरखौ जों लानो हागोन आरो बेयावल' नङा जेब्ला जोङो डिग्रिफोरखौ लानानै रोंगौथिखौ मोननानै थानो हागोन अब्ला जों गुबुन गुबुन जायगायावबो इभेन जोंनि भारतआवल' नङा गुबुन माने हादोरफ्रावबो थांनानै साख्रि मावनायनि जों खाबुखौ मोननो हागोन बेथ' बहुत रंजाथाव बाथ्रा आंथ' पार्सनेलि बहुत खुसि बे खेत्रआव खारन जोङो बे आर्म्स मुभमेन्ट हाथियार लानानै जे आन्दलन खालामबोनाय एसेबां 35 to 40 years जोंनि बर'फोरनि गेजेराव बे आन्दलननि गेजेरजों बे जायफ्रा बे आन्दलनाव ओंखारदों बिसोरल' नङा जाय गामियाव थानाय जाम्बा जाम्बि लेखा रोङै मानसिफ्राबो गोबां खस्थ' मोनफादों माने जोंनि इन्डिया गभर्नमेन्टनि जि माखासे जाथावै आयेनफोर जाबसिनदेरना होनायनि गेजेरजों आरो गोबां मानसिफ्रा बेबानो भुल बुजाबुजिनि गेजेरजोंहाय जोंनि बेबानो गावजों गाव जालायनायखौबो जों नुनो मोनदों आरो गोबां जोंनि गभर्नमेन्टनि जि मेसिनारि बिसोरबो माने गोबां जोंनि ओनसोलफ्राव खहा लाबोदोंमोन दा नाथाय दिनै बे जोंनि पिस एकर्ड बे थामथि जोङो बर' एकर्डनि गेजेरजों जिहेतु बे गासैबो जोब्बाय होननानै डिक्लेयार होनाय जाबाय जोंनि गासैबो जोंनि बे बर'नि गेजेराव थानाय बे गासैबो आर्म स्ट्रागल खालायग्रा अर्गानाइजेसन बेफोरनिफ्राय बेखौ माने दिनैनिफ्राय जों आर्मस हमलिया होननानै बेखौ गभ अफ इन्डिया गभ अफ आसामनि गेजेराव मोनसे प्रतिश्रुति होबाय स' बेवहाय जोंनि थाखाय खुब रंजाथाव आरो दासिमहालागै जोङो दिनैसिमहालागै जों नुबाय जोंनि बे गोथौ ओनसोलाव मोनसे बिराद शान्ति परिबेश गोजोन परिबेशा फैबाय आरो उन समाव आरो बेनिफ्राय साबसिन परिबेश फैगोन होननानै आं फोथायो खारन गोजोन शान्ति परिबेश गैयाब्ला जों खुनु जेबो जोङो सोलोंथायावनो जा जोंनि गासैबो मावनाय दांनायावनो जा जेरावबो जों आवगायनो हाया बेनिखायनो बे बयनिख्रुइबो गोनांसिन बिसय जोंनि गेजेराव बे शान्ति गोजोननाया नांथारगौ आरो बे जोंनि थाखाय बे एग्रिमेन्टनि गेजेरजों बे जोंनि गेजेराव दा फैबाय ओरैनोथ' दा बिटिसिआ ओरैनो 6 शिड्युल एरिया बेथ' अलरेडि प्रटेक्टेड एज पार दि माने बिटिसि एकर्ड जोंनि बे बिटिसि ओनसोलाव बे जिखिनि दा लेन्ड राइट्स लानानै जोङो दा दङ जिखिनि पावार लानानै दङ बेथ' बे थाखागोनानो दा आं फरायनानै बे बिटिआरनि एकर्डनि माखासे क्लजफोरखौ फरायनानै आं नुदों जे समाव नांगौब्ला जोंनि बिटिआर ओनसोलावल' नङा आउटसाइड माने बिटिआर ओनसोलाव जेराव माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्स दं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्स नङि जायगाफ्रावबो बर'फोर दङ गोबां ट्राइबेलफोर दङ बेफोरावबो माने समाव नांगौ जायोब्ला गभर्नमेन्टआ माने बेवहाय आयेन बानायनानै स्पेशल मोनसे आयेन बानायनानै प्रटेक्शन होगोन होननानै मोनसे सेन्टेन्स लिरनाय दङ दा बेखौ आं बहुत फरायनानै मोजां मोनदों दा बेवहाय गोनो गोथो जानांगौ जोंहा जेबो गैया खारन लेन्ड साइडआ अलरेडि जोंहा दंखायो आरो बांसिन मोनबावनायनिसो जोंहा माने बे एकर्डनि गेजेरजों आसा दङ आरो बेखौ आं नुदों स' बेवहाय गोनो गोथो जानायनि जेबो गैया खारन जोङो जेराव माने दा जे प्रेजेन्टलि बे आउटसाइड दि 6 शिड्युल बा आउटसाइड दि ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआव थानाय माखासे ट्राइबेलफ्रा जेबो बेबायदि प्रटेक्शनखौ मोनाखै दा नाथाय बे बिटिआरनि एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बेबायदि गुबुन गुबुन माने नन ट्राइबेल एरियायाव थानाय जोंनि ट्राइबेल एबा बर'फ्राबो माने लेन्ड प्रटेक्शनखौहाय मोनगोन माने बेखौ गभर्नमेन्टआ मोनसे आसा होदों जे बेखौ जों स्पेशल मोनसे आयेन खालायनानै जों प्रटेक्शनखौ होगोन होननानै स' बेवहाय जोंहा लेन्ड प्रटेक्शना दंखायो आरो बे लेन्ड प्रटेक्शननि दायित्वआ स्टेट गभर्नमेन्टहासो बेवहाय खुनु बेबायदि मोनसे कन्स्टिटिउसनेल माबा मोनसे एमेन्डमेन्ट खालायनायनिबो बाथ्रा फैया दा स्टेट गभर्नमेन्टआ माने
टाइम टू टाइम बिदिनो हानि सायाव माने गुबुन गुबुन माने आयेन गोदान आयेनफोर लानानै प्रटेक्शनखौ होबाय थानायखौ जों नुदों आरो बे बेलायाव माने जोंनि बेलायावबो बे प्रटेक्शनखौ जों स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो जों मोनगोन दा लाइमोनफोरनिसिम खावलायनाया बेनो जाहैबाय दा जोङो एथ' गोबाव बोसोर जोंहा मोनसे अजद दङमोन जे जोंनाव शान्ति परिबेश गैया गोजोननाय गैया दिनैबो माने मिलिटारि पुलिस आर्मिनि मोनसे गिथावना मोनसे महर दङ माने बेबायदि सिचुएसन जोङो माने मोजां माने मोजाङै माने हरफ्राव उन्दुनो मोना फरायनो मोना बेबायदि मोनसे अजद दङ जायनि थाखाय जोङो फरायनायाव दावगानो हायाखैबो गोबां बेबायदि बुंबाय थादोंमोन नाथाय दा जे जोंहा गोजोननाया मोनसे शान्ति परिबेशा फैबाय बे एकर्डनि गेजेरजों दा जोंहा बेवहाय जेबो अजद होनांगौनि बाथ्रा गैला जों माने ओरैबायदि मोनसे शान्ति परिबेशआवहाय जोङो दा दंफैयो जोंहा सानखि हर जिखुनु टाइमाव जिखुनु जायगायाव जों थाङा माने जोंहा बेवहाय गिनांगौ गैला दा बेनिखायनो जिहेतु दानि बे मुगाया फरायनायजों जुजिलायनायनि मेलेमनि जुजिलायनायनि मोनसे मुगा दा बेवहाय जोङो मोजाङै गोसो होनानै फरायनानै जुदि क्वालिटि एजुकेशन जुदि लायाब्ला किन्तु जोंनि जे बे एकर्डनि गेजेरजों इसेबां जे जोंहा इन्स्टिटिउसनफोर फैदों बेवहाय जोंहा एमप्लयमेन्ट मोननायनि मा होनो गोबां माने जोङो स्कपखौ जों नुहरदों बे स्कपखौबो जों लानो हानाय नङा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि फरायसाफ्रा गोसो होनानै फरायनांगोन जोंनि बे क्लास LP लेभेलनिफ्रायनो जोङो गोजौ थाखोसिम जोङो गोसो होनानै फरायोब्लासो जों बे जे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय एसेबां जे गोबां बिभिन्न इन्स्टिटिउसन फैदों स्कपफोर फैदों बेवहाय जोङो मोनसे एमप्लयमेन्ट मोननायनि बेनि गेजेरजों एमप्लयमेन्ट मोननानै थांनानै थानायनि मोनसे राहा लामाखौहाय अब्लासो जोङो लानो हागोन नङाब्ला जोङो गुबुन जायगानिफ्राय लाबोनानै जों सालायनांनोबो हागौ गुबुन मानसिफ्रासो हयथ' बेवहाय माने स्कपफोरखौ लाफैनो हागौ बेनिखायनो बे मोजां सुजुगखौ जोंनि गथ' गथायफ्रा दानिफ्रायनो पुरा थियारियै गोसो होनानै फरायोब्ला जों निश्चय जोङो साबसिन जोंनि BTRखौ समायना खालामनो हागोन आसामा गुबुन स्टेटआ जेरैबायदि गुबुन हारिफोरजोंहाय दिनैहाय माने एमप्लयमेन्टनि बेलायाव माने दिनै लोब माने गुबुन जायगा स्टेटफोरनिफ्राय फैनानै गाग्लोब जानाय बायदि नुदों जोंनि BTR ओनसोलाव जेन जाहाथे बेबायदि सिचुएसना जे फैया बेनिखायनो दानि जे देरबोनाय दानि जे गथ'फोर फरायनायाव गोसो होथारनांगोन बेवहायथ' आंहा गोबां माने खावलायनाय दङ आगोलनिफ्रायनो जिहेतु जोङो बड'लेण्ड होनोब्ला माने बे सा ओनसोलानो मैखोम ओनसोल बेखौ लानानै जों गोग्गाबाय थादों बड'लेण्डनि डिमान्डखौ जों खालामबाय थादों नाथाय जोङो बिसेसकै जोङो बे चिरां डिस्ट्रिक्ट बे सा ओनसोलाव माने जोंहा थोजासे बेबादि मोजां रोखोमनि जोंहा एडुकेसनेल इन्स्टिटिउसनफोर गैया स्कुल कलेज थोजासे गैया आरो गुबुन जोंहा टेक्निकेल एजुकेशननि बेबायदिनो फसंथानफोर गैया दा बेनिखायनो आं माने जायफ्रा जे बे BTC एकर्डखौ सागान खालामनानै लाबोबाय बिसोरो बे मा होनो एकर्डखौ माने इमप्लिमेन्टेसन खालामनायाव बिसोरहा बयनिख्रुइबो बांसिन दायित्व दङ जिहेतु आरो बिसोरनो गासैखौबो माने बबेयाव माबोरै खालामब्ला साबसिन जागोन बेखौ बिसोरो मावनो हागोन दा बेनिखायनो बिथांमोननिसिम आंनि खावलायनाया बेनो जोंनि बे ओनसोलावबो माने इउनिभार्सिटि लेभेलनि माखासे मेनेजमेन्ट लेभेलनि इन्स्टिटिउसनफोरखौ बोखोनांगौ आरो हायोब्ला माखासे आरोबाव टेक्निकेल इन्जिनियारिं बेजों लोब्बा थानाय माखासे आरो स्पर्ट्स इन्स्टिटिउसन बेफोरखौ माने बे ओनसोलजोंबो लाबोनांगौ आरो जिहेतु बे जोंनि सा ओनसोलाव माने दासिमबो हान्था मेला एफाराब माने मोजां नङा आरो भुटान नाङैनो जोंहा मैखोम बर' गामिफोर दं गुबुन हारिफोरबो दंफायो बिसोरनिबो माने मोजां मोनसे माने साइस्थ'नि हेल्थनि बेलायाव माने नोजोर लाखिनो थाखाय मोनसे मेडिकेल इन्स्टिटिउसन बे सा ओनसोलाव नांथारगौ बेखौ आं खावलायदों बेखौ जेन हरो ओमफ्राय मेनेजमेन्ट इन्स्टिटिउसन हरो ओमफ्राय मोनसे इउनिभार्सिटि लेभेलनि जिखुनु मोनसे स्पर्ट्सआवनो जा बा गुबुन मोनसे